दिनै जितु बैसागो प्रग्राम जितु फालिनाय बेयावहाय आंखौबो इनभाइट खालामदोंमोन। बेसेबा गोबाव दिननिफ्रायनो फंबायाबो थांनांगोन सोरबा आदायाबो थांनांगोन होनना बुंदों, बेनिखाय दिनै फैबाय। गोबाव सम नेनायनि उनाव हाबनो मोनबाय। दा बे जोबथेसालियाव हाबनानै बिसेसकै मोसानाय दामनाय देनायजों नायनायजों लोगोसे जोंनि जाय जोहोलाव बिर जोहोलाव एनडिबि एक्स एनडिबि बिथांमोनखौ लोगो मोनबाय। बिथांमोनजों गोबां खोथा रायज्लायनाय जाबाय आरो गोबां दुखु सुखुनि खोथा जों फोरमायज्लायबाय आरो बिथांमोना आंनि सिगाङाव फोरमायदों आरो आंबो बिथांमोननि सिगाङाव बुंदों जे आं नोंथांमोननि खोथाखौ लानानै आं रायजोनोल' फोरमायनो हागोन। आंहा जेबो गोहो गैया, नाथाय आं रायजोनि सायाव फोरमायनो हागोन होनना आं बिथांमोनखौ बुंदों। मावनांगौ खामानिखौ जायफ्रा मावनांगौ बिथांमोनहा मावनांगोन होननानै आङो बुंदों। दा बिथांमोना मोनसे गिदिर खोथाखौ आंनि सायाव फोरमायदों। बिथांमोननि जितु पानिशमेन्ट जानो गोनां थांगासिनो दङ बा बिसार सोलिगासिनो दङ, खोब खम समनि गेजेराव फासिनि अर्डार 30 जननि गेजेराव जानो हागौ होननानै बिथांमोना बुंदों। जेरै बिष्णु आरो बिजय बिथांमोननि केसजों समान धारा 30 जननिबो गोजौआव बिथांमोना दङ। बेखौ खोनानानै आं गोसोआव सानहाबदों आरो दुखु मोनदों जे बिथांमोनाबो जुदि जाबजीबन जानायजों लोगोसे बिथांमोना जुदि फासिनि अर्डार जुदि जायोब्ला जोंनि बर'नि गेजेराव देरसिन दुखु गोनां सम आरो फैगासिनो दङ होननानै आं सानो। बिथांमोनखौ आं नायहाबदों, नै बिथाङाबो नै बेबो बिथाङाबो फासिनि अर्डार जागोन, खारन बिथांमोननि धाराजों मिलायो। आरो थांनाय दाख्लैबावै मार्चआव जा रंजा बाजा आरो बिष्णु ना सासे दङमोन बिनु नामा, बिथोरो लाइफ जेल मोनदों। बिथांनि बिष्णु बिथांनि धाराजों मिलायनानै बिसोरो जाबजीबनखौ मोनगोन आरो बाखि 30नि गोजौआव माने फासिनि अर्डारखौ बिथांमोना हयथ' जानो हागौ। बे लाइनावनो थांगासिनो दङ। बेनिखायनो आं दिनै खावलायगोन, बेखौ बासायनांगौआ जोंनि बर' जाथिनिनो दायित्व आरो बिसेसकै जायहा दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन। बिथांमोना अननायनि गेजेरजों बिथांमोनखौ जों जिबन दान होफिननो हानाय बायदि मावनांगौ खामानिखौ मावनो थाखाय आं खावलायगोन। गभर्नमेन्टआ मावनो हायै जेबो खामानि गैया। दिनै जों इसोर बायदि जोङो बुंनांगोन, मानसिखौ बासायनो इसोरा हायो आरो जेलाव थानाय मानसिखौ बासायनो दिनै सरकारा जेखौ खामानि मावनो हायो होननानै आं फोथायो। दिनै दुखु मोनदों बिथांमोनखौ लोगो मोननानै। बिथांमोना गोसो सिङाव दुखु दङब्लाबो, गोसोआव बायफ्लेनाय मिजिं दङब्लाबो बिथांमोना जोंजों मिनिदों, रायज्लायदों आरो खुसिखौ दिन्थिदों। नाथाय बिथांमोननि रायज्लायनाय रावाव आव फावाव जों मिथियो बिथांमोना जोबनो गैयै गोरबोआव दुखु दङ होननानै आङो फोथायो। बेनिखायनो दिनै गथै बर' रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो फोरमायबावनो सानदों। दिनै बिथांमोननि जितु फासिनि अर्डार जानो थांगासिनो दङ बेखौ जों बासायनांगोन आरो गभर्नमेन्टआ बेखौ बासायनांगोन। दिनै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरदों।